फरेस्टफ्रा फैनानै डाइरेक्ट गुलिसो गावफैदों ओमफ्राय बियो मैयानि 3टा बाजियाव जादों ओमफ्राय मानसिखौ पुलिसफोरनो इनफर्म लानोनो जोंनो खबर लागाय पुलिसफ्रा दिनै दासिमबो बख'वाखै बियो जोंनो बे जाय फरेस्टआ गावदों जोंनो बेखौ मानसिखौ नांगौ जोङो मानिया बिसोरो बुंदों गावसोरजों गावलायनानै बेबायदि जादों होननानै जोंथ' बिदि फोथाया बे मानसिया बेबायदि नङा दागबो गैया जाय थांनानै खर'आव मैगं गावनानै मेगनजों मेलेम गलायनाय बिसोर गावसोरनो गावदों फेस टु फेस जेबो दाय गैया गारा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया गावथारबाय आं बिराद दुखु मोनबाय दिनै फिसाला सासेल'मोन आंहा बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टआनो लोगोफोर नोंथांमोनाथ' टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै नुखाबाय दा गोबां फेसबुकआव ससियेल मिडियानि गेजेरै निउसनि गेजेरै गोसारबाय दंखायो बे जाथाया जोबोद दुखुनांथाव जाथाय आरोना माइनाव पुर्निमा होननाय मोनसे गामिनि सासे फुंखा बसुमतारी होननाय सासे लाइमोन सेंग्राखौ माने फरेस्टफोरा गावथारनाय जाथाय दा बे जाथाया जोबोद दुखुनांथाव जाथाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां सासे फिसाला दङमोन आरो बेहा सासे हिनजावबो दङमोन नाथाय न'खराव हौवा मानसि बे सासेल'मोन होननानै बुंदों बिमाया दा नोंथांमोना बे जाथायखौ खोनाखादों मानो होनोबा बन लायनो थांनायाव ना मायाव गावथारदों होननानै फरेस्टफोरा डाइरेक्ट गावदों होननानै बुंनाय नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरै गोबां गोसारबाय दंखायो जानांगौ दा जोंनि बर'फोरखायसो दा बेफोरबायदि सिरियै थाबाय जानांगौ बुख्रुब सुख्रुब बेफोरबायदि जेबो ससियेल मिडियानि गेजेरै नुनो मोनाखै नाथाय गुबुन हारिफोरखौ जुदि बेफोरबायदि गावोबा नोंथांमोना नुखागौमोन जे गोबां गारि सावनाय बुख्रुबनाय बेफोरबायदि गोबां गोसारनाय नुनो मोनगौमोन नाथाय भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबजासिम नायग्रोनानै लाबानो जाबाय आरो मा बुङो बे जाय फरेस्ट दा बे मानसिखौ गावथारदों बिनि सायाव मा कमेन्ट खालामो दा मा साजा होनांगौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों आंनि भिडिअखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव बिदिबा लोगोफोर नोंथांमोना फार्स्टआवनो आपडेटखौ नायनानै लाग्रो बे जाथाया दुखुनांथाव जाथाय आरोना मानो होनोब्ला आंनि फिसालाखौ दिनै एकदम जेबो दाय गैया गारा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया गावथारबाय दायानो गैयामोन दंफांबो लायाखै आं बिराद दुखु मोनबाय दिनै फिसाला सासेल'मोन आंहा फिसौ सासेल' दिनै आंनि फिसालाखौ गावथारबाय बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टआनो आं बिसोरखौ साजा होनो लुगैयो आरो आङो साजा होनो लुगैयो औ आंहा दिनै बिराद खहा जालांबाय न'खराव आंहा फिसाला सासेल'मोन रावबो गैला दा मालाबाफोर थांबाय बायोमोन नामा हाग्राखौ थाङामोन खौरां बिजोंफ्राव नुनो मोननाय जादों बे फरेस्टजों माखासे नारा नाथा जानायनि गेजेरावसो बेबायदि जाथाया जादों होननानै मा फोरमायनो सानो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया थांनानै दाय गैया गारा गावहैबाय खिन्थु बेखौ गावलायदों होनदों बे नङा एकदम थगायनानै बिसोरो फाव फान्दायनो सानदों नङा आरो बियो बिसोरो नंखाथारा आंनि फिसालाया बिदि अस्त्रबो दैनो रोङा जेबो लाङा सिखा रुवाबो लाङा ओरैनो बियो बिमा बिफानि सायाव जानानै उदां उदां बेरायो थाङो जेबो होना जोङो फिसाला सासेल'खाय दा बिनि बिसिखौ सोर नायगोन जोंनि बिहामजोखौ आरो फिसौ सासे दङ जोंहा बे फिसौखौबो फोरोंनाय फेदेरनायाव हेफाजाब नांगौ बेसेबां फरायगासिनो गथ'आ देग्लाय क्लास 2आव थांबाय उन्दैसो हौवासा सरकारनि बिफा नङा होमबा जाथाया बोरै जायामोन जाथायाथ' मथा-मथि आंनि फिसाला आरो बिहामजोआ पिकनिक स्पटआव दखान होयो पिकनिक स्पटनि माने बेवहाय न'खरनि एसे उसुबिदानि थाखाय सोलिनो थाखाय एसे जा गरसे गरनै खामायनो हायो बिनि थाखाय दखान होयो बे दखानाव आंनि फिसाज्लाया आंनि बिहामजोजों सम सम एसे हेल्प खालामहैयो आरो ना हेल्प खालामो बेजों लोगोसे एसे फ्रि सम मोननायखाय खिजानि दैलामफ्राव बेरायदोंमोन दैलामाव बेरायनायावनो बेबादि घटना जाबाय आरो माला जाया बे मैया
3 तारिख ना 19 तारिख ना मैया 19 मैया 28 तारिखआवहाय बे घटनाया बेलासिनि 3 बाजियाव जानानै थांबाय आरो आंनि बयबो मिथिगौ आंनि गथ'आ बेबायदि दुस्त नङा आरो बेबायदि फांफुं मावनानै जाग्रा नङा मानो होनना बुङोब्ला आंनि गथ'आ सासेल' गथ' आरो बेहा बिसि दं आरो बिनि फिसा दङ बेफोरखौ फोथांनानै लाखिनायनि राहा लामा जोङो जिन्दागिनि थाखाय बेफोरखौ खांलांनांगौ फेदेरलांनांगौ फोरोंलांनांगौआव जोबोद उसुबिदा जाबाय बुंनो थाङोब्ला आंबो बोराय बैसो जाबाय दिनै न'खरखौ सामलायनांगौआव न'खरखौ बेबायदि मोनसे थांनानै थानायनि राहा लामा बुथुमनांगौआव आंनि थाखायबो एसे असम्भब जाबाय ना बिनि थाखायनो आंनि फिसाला जे गोथाङै थायोमोनब्ला आंनि न'खरखौ सालायलांनो हायोमोन आरो गथ' गथायखौ फोरोंनायाव फोलावनायाव न'खर मेनेज खालामनायाव जथेस्थ' आङो बेखौनो आसामोन सासेल' बिसा हिसाबै दा बे सासेल' बिसायानो जुदि बेबायदि अनागारिहाय बेबायदि दुस्त मानसिफोरनि आखायाव जिउ गोमायोब्ला आङो बेखौनो सानदों जाहैबाय जाहाथे बे फिसाला गोमानायनि आंनि गथ' गथाय एबा आंनि बिसौफोरखौ फोरोंनायाव आरो आङो बिहामजो सासे दं बेखौ जाहोनायाव लोंहोनायाव दिनै रान्दि जानानै थांनायाव बेहाबो दुखु दङ साबेसे फिसाला दं सासेल' 5 बोसोरनि हाग्रायाव माब्लाबाफोर थांबाय बायोमोन नामा समफोर बियो आंनि फिसालायाथ' हाग्रायाव फ्राय थाङो होनना बुङोब्ला मालाबा लोगोफोरजों जुदि मैगं थाइगं नागिरनाय बेफोरबायदि माबा मोनसे मैखुन बायदिसिना बेफोराव गोबावजों खनसे थाङो बेनो आरो नोंथांनि फिसालानि सायाव अजद होनायखौ मा बुङो आंनि फिसालानि सायाव अजद होनाय मानि दा माखासे एसे सिगाङावनो मिडियायावहाय जों नुनो मोन्दों बे मोनसे गावलायनाय काउन्टार जालायदों होनना बुङो बेथ' एकदम थगायनाय नंथ्रा बियो दैलामबारियाव बेरायनो थांनाय मानसिया मालाबाबो बे पिकनिक स्पटआव हिनजावजों एसे हेल्प खालामनो थांनाय मानसि थाङा गावलायहैया बेवहाय बे दैलामबारियाव बेरायदोंमोन माबा मोनसे साम' खांख्राय नागिरदोंमोन सम्भब दा नोंथाङा सोरखौ दायनिगिरि सानो आङो दायनिगिरिया माने आङो दा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय आं बेखौ बुंनो हायो आरो बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टना गावसोरो फरेस्टफ्रा फैनानै डाइरेक्ट गुलिसो गावफैदों ओमफ्राय बियो मैयानि 3था बाजियावनो जादों ओमफ्राय मानसिखौ पुलिसफोरनो इनफर्म लानोनो जोंनो खबर लागाय ओमफ्राय पुलिसफ्रा दिनै दासिमबो बख'वाखै बियो जोंनो बे जाय फरेस्टआ गावदों जोंनो बेखौ मानसिखौ नांगौ जोङो मानिया बिसोरो बुंदों गावसोरजों गावलायनानै बेबायदि जादों होननानै जोंथ' बिदि फोथाया बे मानसिया बेबायदि नङा दागबो गैया जाय थांनानै खर'आव मैगं गावनानै मेगनजों मेलेम गलायनाय बिसोर गावसोरनो गावदों फेस टु फेस जोङो दा थांनानै नुहैबाय मेगनजों बिसोरो आयनाव जायाखै जों मानिया आंनि बेवाइ जायो आंनि बेवाइ आंनि न'नि मानसि दा बिसोरो बुंदों फरेस्टआ फैनानै गावलायफैदों होनना बुंदों नाथाय बिदि गावलायाखै डाइरेक्ट थांनानै बेखौ खर'आवनो गावदों ना बेबायदि अबस्था खालामदों मानसि बेनो फार्स्ट गिबि खेबनि न'आव एसे नांगौ होननानै मावहैदोंमोन आरो ना न'आव आद्राखाय न'आव मावहैनो न'आव नांगौना मावनो एसेल' मावदों ओमफ्राय फरेस्ट न'निफ्राय मावदों बेखौ जे फैनानै बेबायदि गावफैनांगौ बिदि आथिङाव गावनानै बेयो माबा मोनसे